खुलुमबाय नोंथांमोनखौ जोंनि बर' हारिनि BM सेटआप चेनेलाव फिन खेबसेबाव बरायनाय थाबाय बे दिनैनि 14 आगस्तनि मोनाबिलि समावहाय गाबोन 15 आगस्त गाबोन उदांस्रि सान भारत उदांस्रि सान स' बिनिखायनो हेपि इन्डिपेन्डेन्स डे एडभान्सलि आं नोंथांमोनखौ विश खालामबाय भिडिअ बानायनायनि खारना जाहैबाय माखासे सुबुंफोरा गोबां दुखु मोनदों आरो माखासे सुबुंफोरा खुसि मोनदों दिनै जोंनि BTR बा BTC सिङावहाय मोननै पार्टी स्ट्रं दङ बेनो जाबाय BPF बेनो जाबाय UPPL आरो लोगोसे थार्डआव थाङोबा BJP आबो जाहैबाय नङा होमबा दा BPF पार्टीनिफ्राय गावै माखासे केन्डिडेटफ्रा ओंखारनानै सोरबा BJP आव हाबदों सोरबा UPPL आव हाबदों बे बाथ्राया थारैनो सैथो रायजो राजाफोर नोंथांमोना नायबा नुनो मोनगोन आरो मोनथिनो मोनगोन जेरै हमना ला बि सावरायग्रा साराबो BPF पार्टीनि जानानै गेलेदोंमोन बिथाङा देरहाबाय उनावहाय UPPL आव हाबबाय मोनसे बाथ्रा बे बेरखांगासिनो दङ फेसबुकआवहाय बेसेबां सैथो आंबो मिन्थिया खिन्थु फेसबुकनि बाथ्राखौसो आं नोंथांनि सायाव खोन्थागोन बाट बिनि मिनिंआ बे नङा कि आं बुंदों दा आं बेखौसो खोन्थानो सानदों नोंथांनि सिगाङावहाय BPF पार्टीया जोबस्रांसिगोन नामा बे मोनसे कुइसन जाना दङ थारैनो BPF पार्टीया जोबस्रांसिगोन नामा मानोना BPF पार्टीनि दैदेनगिरि मानगोनां बारग' BTCनि CEM श्रीजुत हाग्रामा महिलारी सारा आसामनि गिबि मन्त्रि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांजों मोगा-मोगि बिथांजों कमिउनिकेशन जागासिनो दं जाहैदों बिथांजों थांगासिनो दं जाहैदों माने बिथांखौ BJP पार्टीयाव हाबसिगोन होननानै फेसबुकआव गोबां दावराव-दावसि जानायखौ जों नुनो मोनदों बेसेबां सैथो जों बेखौ मिन्थिया जों सोंनो सानब्लाबो जों बेखौ मिन्थिया सोंब्लाबो जों फिननाय होजाया बेनिखायनो जोङो बेखौ नैबे भिडिअनि दारैनो जों मिन्थिनो लुबैबाय सोरबा खायसे मानसिफ्रा गावसिनि पार्टीनिफ्रायनो जाहाथे जोंनो खोन्थाहरो बा फेसबुकआव जों नुनाय मथेब्ला मिन्थिनाय मथेब्ला BPF पार्टीनि दैदेनगिरि BPF पार्टीनि दिहुनगिरि एबा फाउन्डार अफ BPF पार्टी नि श्रीजुत हाग्रामा महिलारी सारा BJP पार्टीयाव हाबसिगोन बे बाथ्राखौ जों मिन्थिनो मोनदों बिदिब्ला जुदि श्रीजुत हाग्रामा महिलारी सारा BPF पार्टीखौ गारनानै जुदि BJP पार्टीयाव हाबोब्ला अब्ला BPF पार्टीनि जे पार्टी बे जे थांखिमोन बे जोबस्रांसिगोन नामा मानो होनोब्ला BPF पार्टीनि स्ट्रं एबा पावार शक्तियानो जाहैबाय हाग्रामा महिलारी सार अब्ला जुदि बिथाङा जुदि गारनानै जुदि BJP आव हाबैब्ला अब्ला थारैनो BPF पार्टीया जोबस्रांसिगोन नामा बे मोनसे सोंनाय आरोना ना BPF पार्टीयाव हाग्रामा महिलारी सारा जुदि गारोब्ला हाग्रामा महिलारी सारा जुदि BPF पार्टीखौ गारोब्ला अब्ला BPF पार्टीनिफ्रायनो सासे हाग्रामा महिलारी सार बायदि गोख्रों आरो दैदेनगिरि ओंखारफिननो हागोन नामा बे मोनसे सोंलु आरोना आं बेखौ सोंलुयैनो दोननानै होबाय आरो लोगोसे दा मोनसे बाथ्राया जाहैबाय कि जुदि हाग्रामा महिलारी सारा BJP आव हाबो अब्ला BJP आवहाय हाबनाय लोगो लोगोनो गोबां दैदेनगिरिफ्रा हाग्रामा सारजों फलोइंस दंखायो बिथांनि लोगो दंखायो दैदेनगिरिफोर स' बिथांजों थांफागोन खायसे आरो लोगोसे BJP पार्टीयावबो गोबां केन्डिडेट दंखायो देरहाखानाय अब्ला बेबायदिब्ला BJP पार्टीयाव थांनाय लोगो लोगोनो नेक्स्ट बारावहाय हाग्रामा महिलारिया CM जागोन नामा बे मोनसे गिदिर कुइसन आरो माने ओंखारबावदों मानसिफोरनि गेजेराव बाट बेवहाय रोखायै मोनसे बाथ्रा बुंखादोंमोन दि बै समावनो हाग्रामा महिलारिजों जोंहा जेबो बेफोरबायदिनि सायाव रायज्लायाखै आरो जुदि रायज्लायनाय जायोब्लाबो BTRनि बा BTCनि CEM आ दा जाय दं बेनो जागोन मिन्स श्रीजुत प्रमद बर' सारानो जाफिनगोन बेनो आरोना हाब्लाबो जेबो एफेक्ट जाया बे बाथ्राखौ आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मायाबो गावनि खुगाजों रोखायै बुंदों आरो लोगोसे प्रमद बर' साराबो बेखौ बुंदों जों बेखौ मोखां बिजाबाव मोननो हादों रायजो राजाफोर मोनसे बाथ्राया बेनो कि जोंनि BTR आवहाय रिजनेल पार्टीया गोबां गोनांथि मोननै बा मोनथामसो बिराद गोनांथिखा मानो होनोब्ला रिजनेल पार्टीजों जों जुदि गावजों गाव रायज्लायनानै जुदि ज' जालायनानै जुदि सरकार दानो हायोब्ला जोंनि जायगानिनो मोजां आरो लोगोसे नेक्स्टआव जुदि माने MLA नि टाइमाव अब्ला नोंथांमोनहा स्टेट लेभेलजों सरकारि दानाय सोरजों थायो कंग्रेसजों थायो BJPजों थायो बे समनि बाथ्रा आरोना बाट नैबे जोंनि MCLA इलेक्सन समाव बे बिराद गोनांथार बिराद इम्पर्टेन्ट जे जोंनि रिजनेल पार्टीयानो जानानै देरहानांगौ आरो रिजनेल पार्टीयानो बेखौ कभार आप खालामजोबनांगौ आरोना बेखौ जोंनो नेशनेल पार्टीनि गोनांथि गैया बे मोनसे बाथ्राया सैथो बाट
माने एमएलए इलेक्शन समाव माने एसेम्बली इलेक्शननि थाखाय स्टेट लेभेला बे बिटिआरनि जि कैंडिडेट बिथांमोनखौ नांगौब्ला बे बिथांमोननि सायाव आरोना बे बिथांमोनखौ माने जाखाबाय जे जोंनि रिजनल पार्टिनिफ्रायबो सोरबाफोर देरहायोब्ला बिथांमोनजोंनो जानाय बेबायदि मोनसे आरोना बाट जोंनि बे एमसिएलएनि गेलेनायावहाय रिजनल पार्टिया बिराद गोनांथि आरोना जे देरहानांगौआ गुबुन नेशनेलनि गोनांथि गैया आरोना जे एलायन्स दानाय मानाय एलायन्स दाबाबो रिजनल पार्टिजोंनो दानाया गाहामसिन बेखौ आं नुहुरो आरो बेखौ आं सानो आरोना जुदि नेशनेलजोंबो दानानै जुदि नेशनेलनिया जुदि जेबो दखा खालामाब्ला जेबो थगायाब्ला जेबो गावसोरो पावाराव फैनो थाखाय बिसोरखौ दोननानै गावसोरनो गाग्लोबजोबनो कभार आप खालामजोबनो नागिरोब्ला बे मोनसे बिराद माने गोरोन्थि जागोन मिस्टेक जागोन होमबा रिजनल पार्टिया सब गासिबो जोबस्रांजोबलांगोन आरोना दा मोनसे बाथ्राया बेनो कि दावराव दावसि जानाया जाय मानसिखौ गोबां बखिदोंमोन बै मानसिनि खाथि खाथि दा थांफिनदों बे बाथ्राबो ओंखारदों जेरै हमना ला हाग्रामा महिलारि सारा इलेक्शन समावहाय डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सारखौ बुंदोंमोन कि आं गैयाबानो बे जेबो गैया दा मोनसे उल्थाय जाहैदों कि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सारनि फारसेथिं नायोब्ला आरो हाग्रामा महिलारि सारनि फारसेथिं नायोब्ला डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सारनि साइडथिं नायोब्ला आं गैयाब्लानो हाग्रामा महिलारि सारा गैया बेबायदि आरोना बेबायदि जाना दं आरोना दा बाथ्राया बेनो कि मानसिफोरा गोबां बादों कि बिपिएफ पार्टिखौ बिथाङा नागारनाङा माखासे सुबुंफोरा कमेन्ट खालामदों आरो लोगोसे खायसे मानसिफोरा दुखु मोननानैबो बुंदों कि जोबस्रांखासिगोन बे गैयाबानो गैया बेनोमोन बिथांमोननि थांखिया बायदिसिना बेबायदि बुंदों बा जोंबो मिथिया बेसेबां सैथो आरो बिथांमोननि बे बिपिएफ पार्टिनिफ्राय ओंखारनो नागिरनाय जे लिडारा जेनेबा हाग्रामा महिलारि सारा बेसेबां सैथो जों बेखौ मिथिया बा जों बे बाथ्राखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायना होबाय थारैनो जुदि हाग्रामा महिलारि सारा जुदि ओंखारमारोब्ला बिपिएफ पार्टिया जोबस्रांसिगोन नामा बे मोनसे गेदेर कुइसन जानानै दङ बेनिखायनो आं बे बाथ्राखौ गोसो गोथारै नोंथांमोननि सायावहाय नायबिजिरनो थाखाय होबाय आरो लोगोसे जायफोर माने बिपिएफआनो जा इउपिपिएलआनो जा रिजनेल पार्टि बिथांमोनहा जाहाथे बा दा बुंनो थाङोब्ला इउपिपिएल पार्टिखौ स्टेट लेभेल पार्टियाव होनानै होदों मानो होनबा गभर्नमेन्टआव दायो आसाम सरकाराव दायो इउपिपिएल पार्टियाबो गभर्नमेन्टआव दानानै एलायन्स सिस्टेमै दङ नङा होमबा स' बेनि थाखायनो दायो इउपिपिएल पार्टियाबो स्टेट लेभेल पार्टियाव जानानै दङ स' आं बेखौनो बुंबाय कि दायो दिनैनि बे टपिकआनो जाबाय बिपिएफ पार्टिया मा जोबस्रांसिगोन नामा मा बिपिएफ पार्टिनिफ्राय बिपिएफ पार्टिखौ दिहुनगिरि एबा फाउन्डार अफ बिपिएफ पार्टिनि श्रीजुत हाग्रामा महिलारि सारा ओंखारसिगोन नामा आरो बिजेपिआव हाबसिगोन नामा बेबायदि बाथ्राया सोंथि ओंखारगासिनो रायजो राजाफोर